खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय देलाय मोसादो केमेरा लाबा भिडिअ लाबा मोसानो लाजिलायथारो मोसानासो देखायनांगौ तो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ खालामिया 10 दिनसो जाबायमोन नामाथाय ओमफ्राय दिनैसो आरोना भिडिअफोरखौनो न'आवबो हारसिं नालाय हास्लाबलाय लाङा भिडिअ बानोबो माबा भिडिअफोर लानो आरोना आरो दाथ' एम्फौबो लादों नालाय जोंहा न'आव ओरै बिलाइ खानाय मानाय आरो राजा फुरा दिनखौ राजाजों थाखानांगौ आरो थाङा रावबो लाथ'ग्रा नाथ'ग्रा गैया नालाय सारैला बोरै मानसिनाव थांथ' बिजि जानानै थाबाय आंबो ओंखाम ओंख्रि एसे फिसा फिलौ जि सुनाय मानायफ्राव माने टाइमा माबा जालाङो आरो ओमफ्राय दसे बिदिनो टाइम मोनबाथाय आख' जिरायना थानो लुबैयो भिडिअ खालामबाथाय आरो खामानिफ्रा थाब थाब जाया नालाय बेखायनो माने लानायानो जालाय लांला आरो भिडिअफोरखौनो सासे केमेरामेन थाबालाय जागौमोन आरो होननाय थारदो आरो दा जादोंला केमेराखौनो माने हमनो लाजियो नै आखाइ मावो ना आखाइ नंगौना ओइ नों आखाइ मावो ना हा आखाइ हमा जा नोङो हिनजावफोरा केमेरा हमना होनो लाजियो बबेयाहाय दे बिफाबो लान्दि फिसालाबो लाजिनो जाबाय आखाइ आथिं हेबलायबावो नालाय फिसालाया आयो मेजेम बरहा सानैबो दे पाब्लिक समावलाय देलाय ओइ दानि मोसानाय बायदि मोसालाय देलाय जाखायालै रोंखाया लान्जायानो आइ फिसालाया बोरै आइ गोलैगोन सोना गोलैगोन लोखि नै गोलैगोन सोना एकदम गरमानो अयथासार गथ'खौ माबा थाम्फै सिथर अरलांजोब्बाय नै आयै मा गरमानो गोलोमनायानो खारबावनायलायोना आयु बिखायावबो नै गोजानो मा मानसि गोजा बुस्थु लांबाय गथ'खौ मेव ओइ आजा जेजेसो गोलोमदै नांनायसो लेथ्रासो जानाङा हामा होनलाय सोना हामा होनलाय दे हामा होनलाय बिखौ जानो हामा होनलाय थख्ला जाबाय सोनाया ना जि गरम होयो गोलोमदै बोहैलायथारसै आरो दाथ' खामब्रेंब्रेंनो बोथोरा ओरैबायदि गरम जाबाय माने मैयाजों दिनैजों मस्थ' हाव मैयाबो थानो हायि बायदि मोनदों आरो मालायफ्रा बोरै मोनदों खामिदों खिन्थु आं थानो हायि बायदि मोनदों आरो दिनैबो एसे बिदिनो गुजुनायानो हामाखै दाबो माबा अखासो हालायसिगोन नामाथाय अखा हानो थाखाय नेट जादों नामाथाय साननैसो दुंलायबाय नालाय दा अखाया जालायसिगोन आरो लानजाया मामि गोलैगोन सना ओरैबायदि गरम एम्फौ नायनि र' आं खेबसे न'आवनो दोनदों आरोना एम्फौनि न' लाखानायमोन ना बियो ओमफ्राय नै एकदम बिलाइ माखालाय सिलाय आरोना नैयो खारौ बिलाइ ना मा होनो इखो खारौआनो होनो खोमाहाय ओमफ्राय नैयाव सिङाव इन्दि बिलाइ दङ आरो मुथा खाना दोनखानाय बेखौ दा खानानै होनांगौ नै एम्फौ जायगायानो थोआखै माने बिलाइखौबो जाजोब्बाय देरबाय जाजासिगोन अजा ओंखारसिगोन खोमाहाय अजा ना मा होनो आंथ' खुनु दिन फिफेरखायाखै लाफेरखायाखै ओमफ्राय दा जोंहा आइया लादों नालाय बिखुनजोआ लादों नालाय इयाव दा नायफानो गोनां जादों आरो आइया हाथाय होयो नालाय बिलाइखौ गाव खाना नागिरना होफैसिगोन ओमफ्राय बाखि माबाया आंनिसै आरो बाखि दायथ'आ एम्फौ जायगायानो थोआसैहाय जायगाया लांनांगौमोन इयाव दहाय आङो बिलाइ माबा होनो नागिरनाया बावनानै थाबाय आलासिफोरबो फैनो हाबायना बिदि जाना थाबाय आरो दा
जालायनोसैलै माजों अनलाजों जोगोनारजों थ' बेनो आरोना जानि एम्फौआ मोनसेखौ बावबाय बिलाइनि खाना होनांसिगोनलायसो आङो माने आवगोलो एम्फौ लाथाखौ आरोना बिराद जादों आरोना आङो राजानि प्रेगनेन्ट टाइमावमोन आरो आङो बेसे जाखोमोनथाय 7 ना 8 मान इदिफोर जाबायमोन खोमा आरोना ओमफ्राय ओरैबायदि जादों माने आङो जोगोनारजों जालाय ओरैनो फ्राय एवना जालाय बिराद जानाय बायदि मोनदों आरोना जेनेबा इ टाइमाव माने सोब बुस्थुखौनो जेखौनो बेखौनो जानो लुगैखायो नालाय बेफोरखौथ' आरो जाखायोआनो ओमफ्राय जानोबो लुगैदोंमोन टाइमाव बोरैबा ग्रोब मोनजाना होबाय जादों आरो आं थिगसे न'आव जा रावबो जाया माने बेखायनो हारसिं जानायखाय आं बिराद जानाय बायदि मोनदों आरो एसेबाबो जादैलाबो जाया बिहावाबो जाया बिबोनां सेंग्रायाथ' जा न'आव थाया नालाय इयो गुवाहाटियावसो थायो नालाय इथ' माबाखाया जाया आरो इबो बिबोनां हिनजाव दंमोन सासे इबोथ' हाबा जाबाय इबो जाया ओमफ्राय जों आइजों आंजोंल' जायो माने जा एम्फौखौ ओमफ्राय आइयाबोथ' बे टाइमाव न'आव बारासे थानाय जायामोन नालाय बांसिन हारसिं जानाय जायोमोन आरो आं हारसिं खम जायोमोन आं अमाफोरबायदि होनलायदो आरो गुजुनायानो दाबो हामाखै आंना गुजुनायानो खाराखै दाबो मुलि जाबाबो खामानि होलायाखै ओरैबायदि जादों माने बिराद मानसियानो गुजुसावनाय जादों आरोना गुजुनाय गगा मोननाय गारमा सानाय जिमानखिनि बेमार जादों लोमजादों माने बेल' गारमा सानाय गुजुनाय माने बिथोराव सिथर बेरदों खोमा बुस्थुआ ओमफ्राय बिराद सायो आरो खुदैफोर मन'नो हालायि बेफोरबायदि अबस्था जादों आरो ओमफ्राय गारमा सानाय आं मुलि जानानै फार्मासियाव थांदों मेडिकेल थांग्रायासै ओमफ्राय मुलि लाबोना जानानै गारमा सानाया सागाबाय ओमफ्राय दा गगा मोननाय गुजुनाया दा एसेबो माबायाखै आरो नैखौबो माइयाव लांबाय जायगायानो थोआसै जायगायानो माने बे खारं बिलाइखौ खाबावनांगौसो दा माला सोलाबगोन जाराजाया ओरैबायदि डिस्टार्ब ना एम्फौखौ माने इयाव फैनानै खाफैबाबो गिया माने इयो एसेबो हमनोसो नागिरो मानसियानो मालाय गथ'फ्रा गिनानै गाबख्रावलाबायो इया माने हमनोसो नागिरो आरो आमा नान्टिया नैबो हो सोना बिदि जाबाय गरमथार एकदम गरमथार नालाय लान्थि खुना दोनदां दसे मानसियानो गोलोमफ्रुजोब्बाय थाबाय नालाय बन्द' खालामबाय हेलौ होनलाय आयु आंना मोखां जाखालालै हा दै सरानो गैया माथो माथो दुगैगोन नोंलाय एसरानि मोखां नै सिब्र' ब्र' नंगौ मा नंगौ सिब्र'ब्र' नंगौ हाथायाल' जोंखादो ओरैजा एसे गुफुर नुथों आंखौबो दे ओरैजा मामिया गोसोमथार नामा सिब्र'ब्र' सिथरथार ना मामिया जियानो जा मानसिखौ महरा जाहोयो नामा ना मानसिनि आखाइ आथिंसो मावनानै जाहोयो आखाइ आथिं मोजाङै थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर गोलोमजोब्बाय थैजोब्बाय मानसिनि आखाइ आथिं देहाया मोजां आराम सान्थि थाबानो जाबाय मानो होनबा मानसिनि महराथ' सिख्ला देरफुनाय टाइमावल'सो एसे मोजां जाबाय नङा होमबा बैसो जालांबानो हाजारखि साफा साइसबाबो महरा बेनो बिदि थाबाय थाया नङा होनबा जेंगायाव ओहो जेंगायाव जांख्रिना सुदां बेनिखायनो माने दा आङो जेनेबा महर गैखायो मानसि नालाय बेखायनो बेफोरबायदिखौ आङो दा होननो गोनां जादों आरोना मानो होनबा बेनि आं माबा मोनसे रायलायबाय दं माबा मोनसे खोन्थाबाय दं आरो मा बुंदों माने महर बारा एसे महर साफा नङिफ्रा दुखु मोननो नाङा आरोना बिदिनो होनना सानना लानांसिगोन जोङो ना मा होनो बिखुनजोआ ओंख्रि संना गालांबाय जोंहा गेसा जोब्बाय नालाय दानि जोङो साहा फुदुंना लोंदोंमोन बेयावनो ओमफ्रायो अर थाखायनायखाय मालाय खारै ओंख्रि जागोननो दालि फाथो संना गालांबाय ओंखामखौ दा संसिगोन आरो आङो आरो मुलिसो जाबाय दं खारै जानोबो